दायो माइ हानायनि बोथोर। गामि गामि आबाद फोथार दुब्लिफोराव जेरैथिंबो माइ हानायनि समायना नुथाय। कार्तिक दाननि आबाद फोथाराव माइ हानायाव मुखुब जादों सेसाफानि फख्रिपारा गामिनि बर' आइजोफोरा। गोसो जाब्ला हौवाफोरजों समान समान खामानि मावनो हायो बर' आइजोफोरा। मावनाय दांनाय, गायनाय फुनाय, आलासि सिबिनाय जेरावबो जेरैथिंबो आखा फाखा बर' आइजोफोरा। आबाद फोथाराव दैज्लां बोथोरनि समाव गायनानै दोननाय माइ हानायनि सोरगिदिं जेरावबो नुनो मोन्दों। तामुलपुरनि सेसाफानियावबो माखासे बर' आइजोफोरा माइ हानायाव मुखुब जानानै दङ। फोरमायदोंदि बिथांमोना माब्लाबा हाजिरा आरो माब्लाबा थिखा लानानै माइ हाबोदों। माइ हादों जोङो 7 बिगा बियो थिखा हादों। हाजिरा हाबाबो आखायाव फैसा थाया नालाय ओंखायनो थिखा हादों जोङो माबा 2 मन बिगा। हाख्लायनायल'। रोगानाय हानायबाथ' दाख्लै जों 3 मनाव हादोंमोन, ओमफ्राय दा हाख्लायनायल' बेयाव। साबेसे नोंसोरलाय? जों 7 न'खर सोलिनो हायो? बिदिनोसै थाब थुब हौवानि एसे एनैजों खरस जानानै जों थिखा माइ हानानै दङ आरो दा। ओरैनो थास्लायस्लाय जों बेखार थास्लायस्लाय। दुब्लियाव माइ हायै हायैनोथ' नै दै सोलाय लोंनानै गगा मोनलाय लांबाय, गारामायानो थसेब जालाय लांबाय। जानाय होयोना होआ? जानाय गैया, साहा होफैयो दिनै आरो हाथायखाय होफैयासै मालिकआ। दखान दंना। मा ओंख्रि लाबोदों दालाय? ओंख्रिया लावसो, ना गोरान आलु, जेबो गैया। दे जाथ'बाय, बिदिनो हाबाय थायो जों बोसोरै। हानोसैलाय आखाइया थाबथालाय लांबाय जानानै थालांबाय।